हेलो लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआव दङ एनडीएफबीआ मानो गोविंद आरो रनजन जानाय बिनि सोमोन्दै जेम्स बड ब्लग इउट्युब चेनेलाव एक्स एनडीएफबी अफ्रि दैमारि बिथांजों सावरायलायदों। स' नोंथांमोना फुरा भिडिअखौ नायनोबा जेम्स बड ब्लग इउट्युब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। स' बिथां अफ्रि दैमारिया रनजन आरो गोविंद मानो मोननै पार्टी जानाय बिनि सोमोन्दै गुवारै सावरायलायदों। दिनैनि नेक्स्ट आपडेटआव दङ बेस्ट 99 इउट्युब चेनेलनिफ्राय बिनि चेनेलावहाय फ्री फायारनि भिडिअ आपल'ड होनाय जायो बे इउट्युब चेनेलावहाय। स' बिथाङा गावनि चेनेलावहाय पेज रिभिल भिडिअ आपल'ड खालामबाय। बिथाङा फुरा इउनिक स्टाइलावहाय गावनि पेजखौ रिभिल खालामदों। फुरा इउट्युब हिस्ट'रियाव रावबो बेफोरबायदि बानायाखै जानो हागौ। स' नोंथांमोना बिनि चेनेलाव थांनानै बिनि पेज रिभिल भिडिअखौ नायनो हागोन। बिराद बरिया आरोना, शर्ट मुभि टाइपआवहाय बानायनानै गावनि पेजखौ रिभिल खालामदों। बिराद बरिया माने इउनिक स्टाइलाव आरोना, फुरा इउट्युब हिस्ट'रियाव रावबो बेबायदि पेज रिभिल बानायाखै जानो हागौ। स' नोंथांमोना बिनि चेनेलाव थांनानै पेज रिभिल भिडिअखौ नायनो हागोन। दिनैनि नेक्स्ट आपडेटआव दङ सौरभ जोशी ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय गावनि चेनेलावहाय 365 डेज अफ 365 भिडिअ आपल'ड होनो हाबाय आरोना, माने 1 इयार चेलेन्जखौ कमप्लिट खालामनो हाबाय। आरो बिनि मोनसे गोदान रेकर्डआनो जाहैबाय 365 डेज 365 भिडिअनि गासैबो भिडिअआनो गासैबो ट्रेन्डिं गोजा आरोना, बियो निउ रेकर्ड खालामबाय। स' नोंथांमोना बिनि चेनेलाव थांनानै नायनो हागोन। 365 डेज बे ब्लग बानायनाय भिडिअखौ बिथाङा गावनि चेनेलाव गासैबो 365 डेजआव बेसेबां भिडिअ बानायखो बेखौ सेस कम्बाइन बानायजोबनानै मोनसे फुरा भिडिअआवहाय फोरमायजोबदों आरोना। बिनि 365 भिडिअसनि 365 गासिबो ट्रेंडिंग गोजा, न्यू रेकॉर्ड। सो नोंथांमोना थांनानै बिनि चेनेलाव नायनो हागोन। आज है इस साल का आखिरी दिन 31 दिसंबर 2022 और आज के इस ब्लॉग में आपको दिखाऊंगा पूरे साल की सारी वीडियोस जितनी मैंने अपलोड की हैं। 365 से ज़्यादा ही होंगी क्योंकि मैं एक दिन में 2-2 ब्लॉग भी डाले हैं और वो सारे के सारे ब्लॉग ट्रेंडिंग में है। जितने मैं आपको ब्लॉग दिखाऊंगा सारे पूरे साल तक मेरे ट्रेंडिंग में है। इवन एक साल से ज़्यादा हो गया। 365 डे 365 ब्लॉग 365 ट्रेंडिंग, ये रिकॉर्ड हमने बना लिया और सारी मैंने एक वीडियो बनाई है, सारे वीडियो को कंबाइन करके एक वीडियो। दिनैनि नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय अफ्रि दैमारि इउट्युब चेनेलनिफ्राय। स' बिथाङा गावनि चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन। बे भिडिअ आपल'ड होनायाव NLFBनि आफादगिरि बिथाङा बयखौबो खौसे जानानै फिन खनसे रिभलिउसनारि लाबोफिननो खावलायफिनदों, गासैखौबो खौसे जानानैहाय। स' बिथांनि चेनेलाव आरो NLFBनि आफादगिरिया बुंबावदों दि गासैबो खौसे जायोबा माखासे आफादनि दैदेनगिरिफोरखौ होसोनाय जागोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना फुरा भिडिअखौ नायनोब्ला अफ्रि दैमारि इउट्युब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। NLFBनि आफादगिरि बिथाङा जोबोद मोजां खोथा बुंदों आरो गासैखौबो खौसे जानो खावलायदों। नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय हाइएस्ट आर्निं खालामनाय माने हाइएस्ट फैसा खामायनाय इन्डियान क्रिकेटार्सफोरनि 2022 मायथाइनि माने स्पन्सरशिप डिल्सखौ लानानै आरोना। 2022 मायथाइयाव हाइएस्ट फैसा खामायनाय इन्डियान क्रिकेटार टीम, आं बिनि स्क्रिनशटखौ नोंथांमोननो नैबे स्क्रिनाव होनाय जागोन। आं नामखौ बुंनानै होनि विराट कोहली 256.52 करोड़ आरो सेकेन्डआव दङ रोहित शर्मा 74.47 करोड़ आरो थार्डआव दङ जसप्रीत बुमराह 57.92 करोड़। नेक्स्ट आपडेटआ आरोबाव इन्डियान क्रिकेट टीमखौ लानानैनो IPL 2023 मायथाइयाव जानो गोनां माने गासैबो टीमनि फुल स्क्वाड सोर सोर बबे बबे टीमावहाय गेलेगोन बेफोरनि नामनि लिस्टफोरखौहाय BCCIनि पेजआवहाय आपल'ड होनाय जाबाय। स' नोंथांमोना BCCIनि पेजआवहाय अफिसियेल पेजआवहाय थांनानै सोर सोर मा टीमाव गेलेगोन बिसिनि नेमखौ होनाय जादों। स' नोंथांमोनाबो थांनानै इन्स्टाग्राम नङाबा टुइटाराव थांनानैहाय बिसिनि पेजआवहाय नायनो हागोन। आरो गासैबो टीमनि स्क्वाडखौ होनाय जाबाय, सोर अलराउन्डाराव दङ, सोर उइकेट किपाराव दं, सोर बलाराव दं आरो सोर बेटार्सआव दङ। स' नोंथांमोना थांनानैहाय BCCIनि पेजआवहाय नायनो हागोन मा टीमावहाय आरो सोर सोर गेलेदों। स' नोंथांमोननि सापर्ट खालामनाय टीमा बबे मोनसेया, स' नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरा नोंथांमोननिसिम सहैनो हायो। आरो नोंथांमोना नोंसिनि इउट्युब चेनेलखौ आंनि नैबे चेनेलावहाय रायखांजानो गोसोबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय। आं नोंथांमोननि इउट्युब चेनेलनि नेमखौबो नेक्स्ट भिडिअआवहाय पिकआप खालामनानै नोंथांमोननि चेनेलनि सोमोन्दै बुंनो नाजागोन।